वेलकम बैक टू आवर चैनल नोंथांमोनखौ जोंनि चैनलाव गासैखौबो बरायनाय थाबाय जों दिनै शूटिं 2 डे जागोन आरो दिनै सेकेन्ड डे शूटिंआव थांनो नागिरदों दाख्लैयो सासे लाखांबाय ओमफ्राय आंनि दिनै बारि थांना फैनोसै माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो जों थांगासिनो बिरे थांनायानि गोसोआ नोंनाव गोजो गोजो जोमैनि दाउजों बिरफाना थाङो नोंखौ जोङो दा लकेसनाव मोनहैबाय नैयावनो आरोना ओइथिं लागोन खोमा मिन्थिया ओमफ्राय डाइरेक्टरफोरा ओइथिं नांजोबबाय मा बिदि खालामनो ओमफ्राय सोरबा सोरबा खामानि बिजि ओमफ्राय जों सानैल'सो नै एक्ट्रिसाबो मोनफैयाखै रावबो मोनफैयाखै जोंनो फार्स्ट मोनफैग्रोबाय आरोना मेकआप मेनआबो मोनफैयाखै दा खोन्थानोसै ओंखारबा फैबाला केमेरामेनानो डेक'रेसन खालामगासिनो नै डाइरेक्टर आदायाबो ओमफ्राय सान्दुं गोसायाव बिथाङा जिरायगासिनो सान्दुं गोसायाव आंहाथ' सान्दुं गोसायाव मा होनगोन भिडिअ लानानै दे थांबाय टाइम बे बिलन जागोन बिलन भेल्यु नै बे आरो मा होनगोन कालार पेपार ओमफ्राय नै आंखौ मेकआप खालामगासिनो मेकआप मेना ओमफ्राय एसे मा होनगोन सोमज्रोज्रो मोखांखौ गुफुर खालामसैनो दा दायो आंनि मा होनगोन फाइनेल लुकखौ नुनो मोनगोन मेकआप खालामखांबा आरोना फाइनेल लुकखौ नोंसोरो दा उनाव नुगोन अके समायना राजखुंग्रिनो आंनि गोथार नाया नोंनि थाखाय सुजाबाय बोला आंनि लड़की है तो ये शादी में है क्या होगा नजरों फैनो मोखां जानानै अननाय होफैनो खैना जानानै खत्म हो गया हम लोगों का अब हम लोग रेस्ट कर रहे हैं रेस्ट करने वाला नहीं अभी लास्ट शॉट है इसका अबे पूजा बढ़ने वाला है ना अभी तू जा जल्दी जा ये देखो ये डेमू बोरो है आप लोग तो जानते ही होंगे अभी मैं मतलब ये फ्लावर है ना मतलब इसको देने वाला हूँ देख रहे हैं क्या होता है जोंनिया दा मानगोन शुटिंगा जोब्बाय लास्ट मोनसे सिन दं ओमफ्राय लानानै
फोजोबसिगोन आरो Nang tu aneh hum आं बेयाव मा होनगोन time ख्रिस्टियानफोरनि फैनानै रुलाद आरोना माने रल माबायदि नुदों आं कमेन्टआव बुंहरबानो जाबाय अके गाइस ni anu आब'आ आंखौ मेकआप खालामग्राया देलायहोग्रा मेकआप मेन आब' हिमानि बर' अ नार्जारि मोनगोन कन्टेक्ट खालामबानो जाबाय हिमानि आब' दा सर्ट सोलिगासिनो ओमफ्राय जोङो दा न'आव थांनो नागिरदों ओमफ्राय जोंखौ लांग्राफोरानो दाबो फैयाखै फुंनिफ्रायनो उथिनानै एगासिनो होमबाबो दाबो मोनफैयाखै नै बाइकआव जलायलायबाय आं एसे बरिं मोनखाबाय माने न'आव मान खामानि दङ मा दङ लिंहरबाय थानाय दाबो फैया रागा जोंजोब्बाय बाजोब्बाय स' जोंनि भिडिअ'आ बेखिनिमोन थेंक इउ स' माच जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय